हादरसा सोरखारा ड्राग्सजों लोगोसे गुबुन बायदि बायदि फेग्रा मुवा आरो जायखिजाया समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों आरो बेफोरबायदि समाज बेरेखा हाबानि हेंथायै आसाम पुलिस खुंथाया सेबनानै खायसे सुबुंखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होबोदों। नाथाय जाय समाव हादरसा सोरखारनि बिथोनजों पुलिस खुंथाया ड्राग्स गान्जाजों लोगोसे बायदि बायदि फेग्रा मुवा आरो समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों, बेबायदि समावबो हादरसानि दाब दाब जायगायाव ड्राग्स हमनो मोनबाय थानाय जाथाया सांग्रां सुबुंनि गोसोआव गिदिर सोंलु बेरखांहोदों। बेबादि समावनो बरपेटा रडआव पुलिसा सेबनानै ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै बरपेटा पुलिसा सेबनानै रायजो राजाफोरनि हेफाजाबै गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे बरपेटा रडनि मैगं थाइगं बाजाराव ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ बरपेटा रडनि मणिपुर गामिनि रुंसारि हजरत आलीनि फिसाज्ला हाबिबुर रहमान होनना मिथिनो हादों। गुबुन फारसेथिं फालांगिरि हबिबुर रहमाना बरपेटा रडनि मैगं थाइगंनि बाजाराव ड्राग्स फाननो फैनाय समावनो ओनसोलनि रायजो राजाफोरनि हेफाजाबै बरपेटा पुलिसा हमनो हायो होनना मिथिनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरि हाबिबुर रहमाननि लोगोआव 2.03 ग्राम ड्राग्सजों लोगोसे गंसे मबाइल फन, नोगोद 3,280 रां आरो मोन 29 प्लास्टिकनि कन्टेनार मोननो हायो होनना मिथिनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरि हाबिबुर रहमानखौ बरपेटा थानासिम लांनानै बांसिनै मिथिनो थाखाय सेबनाय जादों होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। बरपेटा रडनिफ्राय पुरन देउरिनि रिपर्ट, समनि रादाब।